Hello guys. Ini jago, rumah thằng này gitu. Uruman lại. Hai. Ini buat lewat sepeda. Beda ke mana nih bang cikuna mana? Moखांनि दागो नुदोंना ओमफ्राय बेखौहाय खानो थाखाय मुलि फुनदोंमोन ओमफ्राय गुस्लायनाय बायदि जानायखाय आं मा खालामदोंमोन फुख'नानै गैला गदोंमोन आरो दा गुस्लायदोंमोन गोरलै उन्दै गोरलै गब्ल'नानै मा होनो गुस्लायनाय बायदिखौहाय फुख'बाय ओमफ्राय दोलाबायसो नै मोजां खालामबा गाज्रिसो जायो मोखाङाबो दा गुसु दिनावहाय नोंथांनि सिगाङाव फैनाय जों दिनै गौराङाव बेरायहैनो नागिरदों आरो सुइटार गानाखै नै फारसेथिं सुइटार गानलायनो गालिया नै जों दा थांनोसै ओमफ्राय जों दा सहैबासो नोंथांनो देखायसिगोन आरो ना नोंथांमोनहा बिदिबा नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ लोगोफोर नै जोंहा दिनै सफैबाय आरो ओमफ्राय बेरायहांबाय नोंथांमोनहा नायलांबाय थादो गौराङाव आरो दा मोनफैनायखाय नोंथांमोननि सिगाङाव देखायबाय आरोखि मानसिफ्रानो गैला एसे खम जाबाय गौरां आरो बेयो ना लोगोफोर नोंथांमोनहा नायलांबाय थादो नोंथांमोननो देखायबाय लांबाय थानोसै आरोखि दे गाखोदो दे हगारखौ उन्दैखौ एसे हगार एसे हगारबानो गिथाखौबो मामि आथिङा गोरा गाहरखा दे हगारदो नोंहा फैफादो गथ'फ्रा जा गेलेखाबाय आरो माने जिउ थानायावसो एन्जय खालामनो हायो नालाय खुसि खालामनो हायो नालाय खालामदोंसै आरो माने आं खालामनो बांद्राय गोसो गैया देहायाबो बारा थिग नङा आरो माने फिसाफोर खालामनायानो आंनि खुसि आरोना ओंखायनो गथ'फोरखौनो खालामनो होनो लाबोबाय आरो आं नोंथांमोनहा नायलांबाय थादो नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होलांदो नोंथांमोनहा मोनोब्ला नोंथांमोनखौहाय आंनि भिडिअखौ नायगोन होननानै आसा खालामबाय गोरलै बायदिनो गोलैया दे लबारसो बेयो गोलैया दे आवलुरिखानो दे एसे आथिंखौनो फुवानो गिबाय आरोना बेयो गिदोंब्रा बे माने जिबआव थांनायखायसो गाखै बुम बुमदो बुम बुमदो ससुरमाया बहा थांखो नोंनि ओइ गराय बैयाव थो जाम्बिजों खारनोबो रोङा सलायनोबो रोङा आथिङा गुसुं खालामदो गोलाव हरनांगौ आं गाखोनायनि आंनि गिदिंनायनि सानदों जोंहा नला केमेरा खालामदो दे अबे केमेराखौ हांहरबाय सानै खाजों थांदो बे साथाबाय साथाम मोजां जायो नै माबायदि गिदिंगासिनो
गेलेनानै जायो नै गेलेनानै गोदान जाबाय आरो जागोन थाखाय mau bài bơi mà không ba giờ mình chỉ ở đường phải đường đó bây giờ cũng ra không đi lên trung bộ không được có gì nữa khăn được sang sang zagian ini rusel briefs ne balai na लासैमा लेसा फुबाय लेसा जुथाले फुनानै गाबथागोन बोरैबा बोसोराव खेनसे जा एन्जय खालामखाबाय गथ'फ्रा गेलेनायानो अयथासार गेलेखाबाय माने जानायखौनो बिनो रोङा आरो बिसोरो जानो गिदों आं ओंखायनो बिदिनो गानो दानो थैजायाना दासो फिसा सासे ओरैबा ड्राइभारा सलायगासिनो आरो नोंथांमोना नायलांदों ओमफ्राय